नोंथांमोनहाथ' गोबां ससियेल मिडियायाव दावराव जानायखौ नुबाय नङा होनबा खनजिथा बर'खौ लानानैहाय गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा सायाव बिनिनो सासे मैदोम बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों खोनासंनानै लादो भिडिअखौ नायनानै लादो। जोंहा खनजिथा नानिया गुवाहाटी सिटियावहाय फाथै फाननो फैयो। डेट मिन्स गावनि सोलेर फाननो फैयो। बुजिबाय? सोर सोर मोनथियो? रावबोथ' मोनथियामोन। गुन्जि गुन्दा नोम्फा खिबु नोंसोरबो गुन्जि गुन्दाब्रा। मोनथिबाय? मालाया भाइरेल जाबाल'सो माने गुन्दी गुन्दानि परिचय मोनो होनबाय थादोंना आङो। माने जाय मानसिया भाइरेल जायो बैल' गुन्दी गुन्दानो। खिन्थु सिं सिं नोंसोरबो मिहि गुन्दाया नोंसोरबो। खनजिथा नानिया गुवाहाटी सिटियावहाय फाथै फाननो फैयो। डेट मिन्स गावनि सोलेर फाननो फैयो। बुजिबाय? सोर सोर मोनथियो? रावबोथ' मोनथियामोन। बे बाथ्राखौ लिरदों आं बुंनाय बाथ्रा नङा दे, मैदोम बुंनाय बाथ्रा नङा बियो। बेखौ लिरदों जोंहा ससियेल मिडियायाव दा नैबे साननैसोआव गोसारहैगासिनोलाय। माने मा बुंगासिनो आरोना खनजिथाया जोंनिया मा खनजिथाया गुवाहाटी सिटियावहाय फैनानै गावनि सोलेर फानफैयो। थारमाने फाथै फानफैयो नङा होमबा? लाजिनांगौ बैफोर मानसिफोरा लाजिनांगौ। मोनथिबायना नोंसोरो? मानसिखौ माबोरै डाउन खालामनो हागोन बै थिंकिंआ थारमाने नैबे खर' मेलेमाव दङ आरोना बिसिनाव, नैबे खर'आव बेयाव दे। बाखि जेबो गैया बिसिनावहाय। गावसोर जेबो खालामनानै देखायनो हाया बेहाय। नैबे पृथिबियावहाय मोनथिबायना जेबो मावनानै देखायनो हाया बैफोरबायदि मानसिया। अनलि थिंकिंआ बिसिना मा नेगेटिभ, माने मा खनजिथाखौ माबोरै डाउन खालामनो हागोन नङा होमबा? बेखौल'। बै समाव आं बुंखादोंमोन खनजिथाखौ जे नों दावगालांबाय था, मालाय बुंनायखौ खर' सानो नाङा। आं बुङाखैमोन होनबा? ओरैबादि बदमाइस मानसि दङ लाजिनांगौ दायो। मोनथिबायना? आंथ' जोबोद मोजांसो मोनदों। दिनै खनजिथाया मालाय एलबाम बानायदों। दिनै लाख 3 लाखसनि क्रस खालामलांबाय नङा होमबा? नैबे सानसे साननैयावनो 3 लाख भिउसनि एकदम क्रस। सोरबा हादों 2 लाख गोनां 3 लाख गोनां साबसक्राइबारफोरा, सोरबा इउटुबाव साबसक्राइबार गोनांफोरा सोरबा बे साननैयावहाय 3 लाखसनि गोजौआवहाय भिउस लाबोनो हादों नामा? खोन्थालाय। सानै हनै खामानिखौ माव। मोनथिबायना? बेफोरबायदि मालायखौ ना डाउन होनानै जेबो लाब गैया आरो गुन्दै मोननाय नङा। मोनथिबाय दा? बुजिदों दा? मालायखौ फाननायनि सिगां खेबनै खेबथाम सानग्रो गावखौनो गाव। नों गुन्जि गुन्दा नोम्फा खिबु नोंसोरबो गुन्जि गुन्दाब्रा। मोनथिबाय? मालाया भाइरेल जाबाल'सो माने गुन्दी गुन्दानि परिचय मोनो होनबाय थादोंना आङो। माने जाय मानसिया भाइरेल जायो बैल' गुन्दी गुन्दानो। खिन्थु सिं सिं नोंसोरबो मिहि गुन्दाया नोंसोरबो, गुन्दिया नोंसोरबो, फाथै खावग्राया नोंसोरबो, सोलेर खावग्राया नोंसोरबो। मोनथिबाय दा? सोलेर फानग्राया नोंसोरबो, जाय बुंदों। बुजिबाय दा? मिहि गुन्दाया नोंसोरबो। मोनथिबाय? मालायखौ जे भाइरेल जानाय मानसिफोरखौ जे फुरा ट्रल खालामनो फैयो नङा होमबा? माबोरै डाउनाव माबोरै खोख्लैहैनो हागोन नङा होमबा? दा आंखौबोथ' बिदिनो सानोमोन। दिनै आंबो नोंगौ मोनो, इउटुबनिफ्राय थाइसे थाइनै मोनो, आंबो फेसबुकनिफ्राय आंबो मोनजायो। बेनो नोंसिनि बै डाउनाव खोलैनो नागिरनाया। बे थिंकिंखौ गार। मोनथिबाय? मालायखौहाय मालाय जौगानायखौ ना, मोनथिबायना? बे मालाय जौगानायखौ बेखौ ट्रल खालाम बा माबा मोनसे बदनाम खालाम मानसिफोरखौ डाउनाव खोलैनो नागिरनाया नोंसिनि थाखाय ओरैबादि गाज्रि। नोंसोरखौ मोनबा फासि होजोबगोन आङो। मोनथिबाय? गोसो जायो आङो, फासि होजोबनोसो गोसो जायो आं नोंसोरबायदि मानसिखौ। बदनाम खालामदोंमोन ना खनजिथाखौबो बिरादनो। लाजिदो दाना जायाफ्रामा। खिबु सोलादो दाना, बिनि हाबावगोन नोंसोरो। गाखोलांबाय मालाय, नुवाखै? बिनि इनकामजों हाबावो नोंसोर दा। जाम्बा। सोलोंनानै ला खनजिथामोननिफ्राय। मिथिबाय? बिसोरनिफ्राय गियानखौ ला। बेफोरबायदि नंखाय दाय होनानै मानसिखौ बेफोरबायदि गाहायाव खोख्लैनो नागिरनाया नोंसिनि थाखाय नैबे आसि बिमासो। बेबो जेबो गैया बिनि अनगायै। मिथिबाय दा? खनजिथाया गुवाहाटीयाव फाननो फैदों फैयाखै बेफोरखौ बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया नोंसोरा। मिथिबाय? बे गावनि खोथा बियो। सोरथो मोजां दङ दानि जुगावलाय? जायाफ्रामा बहाय। ओंखारदों आङो सेकेन्ड टाइम बेफोरबायदि मानसिफोरखौ बिदि जानला मोनला गाहायाव खोलैनो नाजानाया नोंसिनि थाखाय फ्लप। मिथिबाय? नै मिडिल फिंगार देखायनानै होगोन आं नोंसोरनो, मोसौफोर लरग'
जायाफ्रा